मिटिं खालामना बुसिगोन आरो आरे जेबो नंला निजिरा आं जेनबाय मिथिबाय नङा खोनासं बेखौ खुलुमबाय लोगोफोर दाखालि भिडिअखौ मानि सायाव जागोन नोंसोर मिथिखाबाय जानांगौ दाखालि जालांबाय थानाय दैदेन आरो निजिरानि दावराव दावसिनि सायाव भिडिअआ जागोन नैबे भिडिअनि गेजेरजों गासिबो डिटेल्सखौ मोनजोबगोन दि दैदेना बुजानानै माबोरै हस्पिटालाव थाहैनो गोनां जाखो आरो निजिराया दैदेनखौ केस होमारदों नामा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंसोर रायजोफोर गासिखौबो मोनजोबगोन जाय भिडिअआव गोदान बेयो लाइक साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ आरोबाव नायबावनो लुगैयोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ जोबजासिम नाय नङाबा बुजिनाय नङा रायजोफोर नुबाय निजिरा मामोन आंजों मोजां गाज्रि रायलायनोसो हरदों दे रायलाय मा गाज्रि मोजां जेबो नङा दे नों देरहानायखौ लादो दे आं जेनबायखौनो आं लाबाय आङो ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैबाय जेबो नंला आं जेबो सानला मा प्रब्लेमाव गोलैखो आं थैनांगौबा थैगोन निजिरा मिथिबाय मा प्रब्लेमाव गोलैखो जेन'बा दे बुं आंखौहाय जोंनि एबसु आरो सिनेमा स्टेसननि मानसिफ्रानो आंखौ गाबोन मिटिं खालामना बुसिगोन आरो आरे जेबो नंला निजिरा आं जेनबाय मिथिबाय नङा खोनासं बेखौ बुयो मायो बेखौथ' आं मोनथिया दाथ' केसखौथ' आं होखाबाय नालाय आं जेबो नङा दे निजिरा नों देरहाबाय आं नोंखौ देरहाजानो लुगैबाय मिथिबाय आं जेनबाय मिथिबाय नोंखौ आं बुंखादोंमोन बै समावनो नों आंखौ एफाग्राब मिथिबाय आंबो गाबनो ओंखारो नों आंखौ मानो बुनानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होनांगौ आं बेबायदि सानाखैमोन निजिरा मिथिबाय नोंखौ एफाग्राब लोगो होननानै फोथायोना नों आंखौ मानो ससियेल मिडियाआव बेफोरबायदि होनांगौ नोङो आं थैगोन निजिरा नाय नोंसोर आं थैगोन आं थैनायखौ नाय नोंसोर आंखौ बयबो आंखौ बेंजोब्बाय मिथिबाय आं बेखौ मिथिया नोङो आंनि भिडिअखौ नोङो आं गाबनो ओंखारामोन मिथिबाय आं दिनै गाबनो ओंखारदों आं थैगोन मिथिबाय निजिरा आंबाबो रावखौ आं जेबो खैफोदाव खोख्लैलाङा आं हारसिं थैना थागोन मिथिबाय नों साननानै नायनांगौमोन नों आंखौ एफाग्राब अनोमोन आं नोंखौ दैदेन जाबाय निजिरा आंना भुल जाबाय जेबो नङा आंखौ जेलाव हरो ना मायो हरदो आं जेबो सानला नोङो आंखौ बुनाय समाव एफाग्राब गिदिर गिदिर नों बुंफैबाय रायफैबाय आंबो दा आंनि मोखांखौनो दिन्थिलांसिबाय आं मिथिबाय आं बुहुमनिफ्रायनो ओंखारा दा आं जेनबाय निजिरा आं जेनबाय मिथिबाय आं बे मुलुगाव जेनबाय बर' माहारियाव आं जेनबाय आं बर' माहारियाव उजिनानै आङो थांना थाला बे जोनोमाव मिथिबाय नोंखौ आं जेन'बा दे नों साननानै नाय नोंजों आंजों जों मा गाज्रि एगेन्स्ट सालायदोंमोन जेबो एगेन्स्टआनो गैया खिन्थु आंखौ मेन खालामनाया कनस्टा थग्रोनानै मेन आंखौहाय बेफोरबायदि खालामनाया आङो थग्रन बायदिखौ आं मोजांसो खालामो फैसा खामायनायनि लामासो होदोंमोन मिथिबाय थग्रोना आंखौनो सेस खालामलांबाय नोंखौ एफाग्राब अनोमोन आं दैदेन आङो जिबनाव बेबायदि गाबफेरामोन आं राव बिसिबां गिदिर दुखु जाबाबो मिथिबाय दिनैनि दिनाव आंनाव बयबो फन हरनानै आंखौल' बुंनाय जुनै आं जेनबाय मिथिबाय होमबा नों साननानै नायदो जेबो नङा दे निजिरा नों आंखौ बै समाव नोङो आंखौ बुनो नाङामोनब्रा नों साननो नायनांगौमोन आं नोंखौ बुखायाखैबो मिथिबाय आंखौ बुखायाखैबो आं बुदों नामा नोंखौ बुखायाखैबो आङो आंनि हिनजावा लेंबाय थानाय जुनैसो आं थांनायबो जाखादों जोमैमोनाव सोंहर नोङो मिथिबाय आंखौहाय नोंखागौ बे होननानै सन्देह खालामबाय थानायावसो आं थांनायबो जादों मिथिबाय नोंखौ एफाग्राब अनो आं नों आंनि जिउआव फैयो नोंखौ आं बिदि सानाखैमोन आरोना दा एफाग्राब लासिंसिं नों आंखौ भिडिअखौ नोंनो आपलड होबाय होमबा साननानै नायदो जेबो नङा दे निजिरा जेबो नङा आं जेबो सानाखै नों मिलायनांखायाबो मिथिबाय आं जेखि जाया जागोन आं थैनांगौबा थैगोन आंनावथ' थाखा फैसानिबो माबा गैखाया आंखौ बयबो ओरै बेंजोबो मिथिबाय आङो दा बुजिजोब्बाय नोंथ' नों बिदि खालामहैजानाय हिसाबै नों आंजोंहाय एगेन्स्टबो जाखानांगौ नाथाय आंजों माखासे मानसिफ्रा आंजों एगेन्स्टआनो गैया जेबो सुथुरा गैया नाथाय बेफोरनो आंजोंहाय दा नांलाय हरजोबो असे लोगोफोर बायदिबाबो आंजों नांलाय हरजोबो मिथिबाय होमबा साननानै नायदोरा दे नों मोजां साननानै नायदो दे बेखायनो मानि थाखाय नोङो एफाग्राब आंखौ बुनाय समाव होनबाय निजिरा नों आंखौ दैखां जाल जागोन नोंखौ दानो बुथारनांबाय आं नोंजों बुथारनानै थांबा आं थैसिगौमोनथ' रुमाव मिथिबाय बे आदा बुदिरामोन फैयामोनबा आं थैबायमोन रुमावनो आं फासि नांनानै मिथिबाय होमबा नोंसोरथ' गासिबो बुनायफ्राबो नोंसोर जियाल जाजोबखागौमोन खालि आं सैसो जानानै थैनानै थायोमोनबा जेबो नङा निजिरा नों माबादों नों
बुजि नोंनिखौ नों बुजि आं केसखौ आं गाबोन बोखारगोन आं नोंनि फारसे आं केस होआ आंनि केसखौ आं गाबोन बोखारगोन नों दैरा देरहानांगौला जाब्बा खोनासं बुजिबाय केसाथ' भिडिअखौ नायनानै नोंसोर मा बुजिखो रायजोफोर मा सानखो बिसोरनि मोनसे द्रामाबाव नामा आरो मोनसे माबा भिउसनि थाखाय माबाबावदों नामा आंथ' मिथिया बेखौ रायजोफोरा मा सानो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो बेबायदि भिडिअ नायबावनो लोगो दंबा साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामना हो भिडिअफोरखौ आरो नोंसोर पार्ट 2बो नायनो लुगैबावदोंबा बेनि भिडिअ बेयो पार्ट 1 जागोन भिडिअ लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर दिनै भिडिअ एसेनोसै